खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो एसे अखा हायोब्लानो अखानि दैबाना जायो गुवाहाटी नोगोराव आसाम सोरखारनि स्मार्ट गुवाहाटीयाव दान्दिसे अखा हायोब्लानो दैबाना जायो बे अखानि दैबानायाव थैनो गोनां जादों सासे बर' आइजोआ मुङा रुक्मिनी बर' जुब जुब अखा हानायनि जाहोनाव अखानि दैबाना जानायजों साहा गुवाहाटीनि खाथा बाजार ओनसोलाव थैनो गोनां जादों रुक्मिनी बर' मुंनि सासे आइजोआ जुब जुब अखा हानायजों गासैबो लामा सामा फुख्रि बिलो समान जाजोबनायनि जाहोनाव लामाया बबेथिं बेखौ हमदांनो हायैलाय गोथौ दैयाव गलांनानै जिउ खोमानो गोनां जादों बिथाङा जाथायनि सायाव साहा गुवाहाटी टाउन कमिटिनि सायाव खुद्रिदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा अखानि दैखौ गुबुन फारसे दानगार हरनायनि मोजां राहा खालामनानै होयैनि थाखायनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा रिपर्टनि बायदिब्ला अखा हानायनि जाहोनाव साहा गुवाहाटीनि रुद्रेश्वर मधुपुर आरो राधाला बायदि ओनसोलफोराव दैबाना जादों क'क्राझार जिल्ला झारबारि गियानिपुराव साइकेलजों दंफां लाबोबाय थानाय समावनो गावथारजानाय हेमन्त नार्जारिनि न'आव कंग्रेसनि दैदेनगिरि गर्जन मुसाहारिनि आगान गावथारजानाय हेमन्त नार्जारिनि फिसाजो सानैनि मादाव जायखिजाया सासेखौ थाखो 10 सिम हस्टेलाव थानानै फरायनाय जानाय लोंनाय गासैनिबो बिबानखौ रुजुननो आखायाव लादों गर्जन मुसाहारिया जायनाखि हेमन्त नार्जारिखौ गावथारथारनो होनानै खाथिनिफ्रायनो नायजोर नायजोर गावथारदों बियो जोबोद लाजिथाव होननानै बुंथियो गर्जन मुसाहारिया लोगोसे बुंथिबावदि क'क्राझारखौ गोजोननि नोगोर आरो बिटिआर गोरोबथानि उनाव गोजोन फैबाय होननानै मिथिं दावथिंफोराव जेरावबो बिथांमोनहा बुंथिङो नाथाय गोजोना बेनो नामा होननानै सोंथि खालामो आरो बुंथिबावदि प्रमद बर'नि आन्दोलननि समाव बिथांमोनहानो लोब लोब ओंखारबोनानै बाहागो लानानै न' बड'लेण्ड न' रेस्ट होननानै बुंथिदोंमोन बेनि अनगायैबो फेरेंगाया एनडिएफबिआव थानाय समाव हाग्रा ओनसोलनि जिं जिंनि गामिफोराव थाबोदोंमोन नाथाय गाव जेराव जादों जाय थोरसियाव जादों बिथांमोन जाहोग्राखौनो नायजोर नायजोर गावथारहोदों होननानै बुंथियो गर्जन मुसाहारिया लोगोसे बुंथिबावदि गावथारग्रा सुबुङा एनजिअनि सुबुं नङा हाग्रा बिफाननिसो होननानै बिआर फेरेंगाया बुंथिदों नाथाय हाग्रा बिफाननि सुबुंबा बबे केडारनि आरो माब्ला एपइन्टमेन्ट होनाय बेखौ फेरेंगाया रोखा बुंनो हागोन ना होननानै सोंथि खालामो आरो बेफोर गासैबो नंखाय होननानै बुंथियो बिथाङा जायनाखि हाग्रा बिफानाव साख्रियाव थिसनथाइ होनो हायाखै बेनिखायनो एनजिअनि सुबुंनो गरसे गरनै रां होनानै हाग्रा बिफानखौ रैखा खालामनायनि मुङाव एनजिअनि सुबुंफोरनो हाथियार होदों आरो हाथियार होनानै गावथारहोदों बेखौ बयबो मिथिगौ होननानैबो बुंथियो गर्जन मुसाहारिया हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायजों 9 बोसोर बैसोनि सासे उन्दै गथ'साया गोब्राब थासारियाव देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ क'क्राझार जिल्लानि भारत भुटान सिमानि उल्थापानिनि सुदेमपुरि गामिनि थागिबि गांगुर बसुमतारी आरो थेलेब बसुमतारीनि फिसाज्ला जिसुआ बसुमतारीखौ हाग्रानि मैदेरा गाग्लोबनायजों बिथाङा गाज्रियैनो जोखोम जादों फोरमायथिनाय बायदिब्ला 9 बोसोर बैसोनि जिसुआ बसुमतारीया गामिनि सासे सुबुंजों साइकेलजों खाथिनि गराय बाजार दखानाव थांफादोंमोन बेयावनो दखाननिफ्राय साइकेलजों फैफिनबाय थानाय समावनो लामायाव हाग्रानि मैदेरा बिथांमोननि सायाव गाग्लोबदों फोरमायथिनाय बायदिब्ला मैदेरनि गाग्लोबनायजों साइकेल सालायग्रा सुबुङा साइकेलनिफ्राय गोजान जायगायाव गोग्लैहैदों नाथाय जिसया बसुमतारी बिथाङा मैदेरनि साखाथियावनो गोग्लैदों जायजों बिथाङा मैदेरजों गाग्लोबजानो गोनां जादों आरो मैदेरनि गाग्लोबनायजों उन्दै गथ'सानि आखाइनि हाराया गदों फेन्दा आरो हान्थुआ जोखोम जादों मेगनाबो जोखोम जादों होननानै फोरमायथिदों उनाव खाथिनि सुबुंफ्रा होख्राव हरनायावसो बिथांखौ खुनुरुखुमै रैखा खालामनो हादों आरो देहा फाहामथायनि थाखाय क'क्राझारनि एमआरएम देहा फाहामसालियाव थिसनदों जायनाखि न'खरनि थासारिया बांद्राय मोजां नङा बेनिखायनो बिटिआर सोरखार आरो दैदेनगिरिफोरनिफ्राय मदद हास्थायनायखौ फोरमायथिदों न'खरनिफ्रा मिरुआव कंग्रेस सोरखार फैयोब्ला रायजोनि बिजेपि सोरखारा खैफोदाव गोग्लैगोन रायजोनि बिजेपि सोरखारा गुबुन गुबुन बिफानाव बेसेबां जाख्ल'दों बेनि सायाव एसआइटि अदेबानि स्पेसियेल इनभेस्टिगेशन टीम दानानै जाख्ल'नायनि सायाव नायबिजिर होगोन बे खोथाखौ बुंथिदों कंग्रेसनि एमपि गौरब गगৈ बिथाङा बुंथिदों दि गेजेर थाखोनि सुबुंफोर फिसा फिसा गलादारफोर फिसा फिसा फालांगिरि आरो गरिब सुबुंफोरनिफ्राय जि टेक्स लादों आरो भारा लादों आरो मोब्लिब बिल गोबां बांहोदों बेनि सायाव नायबिजिरनाय जागोन बेनि अनगायैबो गोजौ थाखोनि सुबुंफोर आरो साबा साद' थिखादारफोर जायफोर सोरखारजों खाथि सोमोन्दो दं बिथांमोनहाल' गोबां खामानिखौ मोनगासिनो दं बेफोरनि सायाव मिरुआव बिजेपिनि बायोबानो आरो कंग्रेसनि सोरखार फैयोब्लानो कर्नाटकआव कंग्रेस सोरखारा खालामनाय बायदि आसामावबो स्पेसियेल इनभेस्टिगेशन टीम दानानै बेनि गेजेरजों गुबुन गुबुन बिफानाव बेसेबां जाख्ल'नाय जादों बेनि सायाव नायबिजिर होगोन होननानै खोथा होयो एमपि गौरब गगैआ एलआइसिनि एजेन्ट आरो इमप्लयफोरनि थाखाय मुलाम्फा फोसावदों मिनिस्ट्रि अफ फाइनान्सआ
LICनि रेगुलार इमप्लयफोरनो फेमिलि पेन्सनखौ 30% होनाय जासिगोन। अदेबानि LICआव मावनाय मावथिफ्रा थैयोब्ला नखरनिफ्रा फेमिलि पेन्सनखौ 30% मोननो हासिगोन। एजेन्टनि ग्रेजुएटि लिमिटखौ 3 लाखनिफ्राय 5 लाख रांसिम खालामनाय जाबाय जाहाथे एजेन्टनि रांखावरि थासारिखौ मोजां खालामनो हायो। बेनि थाखाय एजेन्टफोरनि ग्रेजुएटिनि लिमिटखौ 5 लाख रांसिम बांहोनाय जाबाय। बेनि अनगायैबो थिसनजाफिननाय एजेन्टफोरनो सिगाङाव होनाय LIC पलिसिफोरनि रिनिउवेल कमिसनखौ होनाय जासिगोन जायखौ सिगाङाव होनाय जायामोन। बेनि अनगायैबो टार्म इन्सुरेन्सखौ 3,000निफ्राय 10,000 आरो 25,000निफ्राय 1,50,000 रां खालामनाय जासिगोन जाहाथे बिथांमोनहा थैयोब्ला नखरनिफ्रा जेंनायाव गोग्लैनो गोनां जाया। थै सोबग्रा लेवारा सोर? बिटिसिनि EMBR फेरेंगा ना दावराव देख्रेब नार्जारि? बेनि सायाव सोंथि खालामदों दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। रन्जित बसुमतारी बिथाङा दावराव देख्रेब नार्जारिखौ थै सोबग्रा लेवारजों रुजुनायनि सायाव फिननाय होदों दावराव देख्रेब नार्जारिया। दावराव देख्रेब नार्जारिया अजद होदोंदि क'क्राझार जिल्लानि झारबारिनि हेमन्त नार्जारिनि थैनाय नखराव फेरेंगाया थांनानै गोलेरनि मोदै दिन्थिहैदों। थैनाय नखरनो सोरखारनि फारसेनिफ्राय थांनानै थानायनि राहा खालामनानै होनाय आरो नखरनि सासेनो साख्रि होनाय बायदिनि सायाव थांखि लाबोनो नांगौमोन, नाथाय बे दुखुनि समाव जानला मोनला खोथाफोरसो बुंहैदों। दंफां दानफायोब्ला साजा मोनखागोन बेबायदिसो बाथ्रा बुंदों आरो बिथांनाव जेबो दुखु गैया होननानै बुंथियो दावराव देख्रेब नार्जारिया। लोगोसे दावराव देख्रेब नार्जारिया बुंथिबावदों दि बिथाङा थै सोबग्रा लेवार आरो ULBसो नागिरनो थांदों। खाथिनिनो जोंसार आरो जनकखौ गावथारनायखौ ULB होननानै फेरेंगाया फोसावबोबावदों। हेमन्त नार्जारि थैनायनि बेलायावबो बिनि थै सोबग्राया सोर? बिथांनि बिसि आरो बिथांनि फिसाया दा फरायगासिनो दंमोन, आलाय-सिलाय जानांबाय। बेनि अनगायैबो 14 आगस्टआव मालिभिटा गामिनि नबेश्वर बसुमतारीखौ हमनानै कर्टआव लांखांनायनि उनावबो गावथारदों, जाय पापनि खामानि। बिथांनियाबो बिसि आरो फरायफुनाय फिसाजोफोरबो दंमोन। बिथांमोननि थैखौ सोर सोबखो? दावराव देख्रेब ना फेरेंगा होननानै सोंथि खालामो दावराव देख्रेब नार्जारिया। 2022 मायथाइयावबो अक्सिगुरि गामियाव रायमना रेन्जनि सिङाव अनन्त बसुमतारीखौबो आखाइ आथिं बुख्रुबजोबदों, जाय बिथाङा थैनोल' आद्रा थादों होननानै फोरमायथियो। लोगोसे बुंथिबावदि हाग्राखौ रैखाथि होनायनि मुङाव एनजिअ'नि सुबुंफोरखौ बाहायनानै उग्रपन्थीनि खामानि मावदों ना गुन्दानि खामानि मावदों ना थै सोबग्रा लेवारनि खामानि मावदों होननानै सोंथि खालामो दावराव देख्रेब नार्जारिया। लोगोसे बुंथिबावदि सिगां लेक्चारारनि खामानि मावबोनाय, दा बिथाङा EMनि बिबान मोननाय समाज फोसाबनायनि बिबान गोनां दैदेनगिरिया एसेबां गाज्रि खोथा बुंनो नाङा होननानै बुंथियो दावराव देख्रेब नार्जारिया। बेनि अनगायैबो हेमन्त नार्जारिखौ गावथारनायनि सायाव बिथाङा बुंथियोदि रन्जित बसुमतारीनि हाग्रा बिफाननिफ्रायनो गावथारनो थाखाय बिथोन दंखायोमोन जानांगौ, नङाब्ला सासे फरेस्ट अफिसा गावनि अफिस राइफलखौ सोरबा हाग्रा रैखाथि होनो थाखाय बिबान लानाय सेंग्रानो हरनो हाया। गावथारग्रा सानै आरो माखासे सुबुंफोर जायफोर हाग्राखौ रैखाथि होनायनि मुङाव जायखौ NGO होननानै बुङो, बिसोरो बे ओनसोलाव राइफल लानानै गिदिंबाय थायो होननानै ओनसोलनि सुबुंफ्रा मिथिहोदों होननानै बुंथियो दावराव देख्रेब नार्जारिया। आरो बे जाथायाव हाग्रा बिफाननि EMआ बिबान दं, मानोना बिथांनि बोसोन गैयालासे बिटिसिआव हाग्रा बिफानाव जेबो खालामनो हाया होननानैबो बुंथियो दावराव देख्रेब नार्जारिया। थै होगोन थेवब्लाबो तामुलपुराव थाङा। सुबुनखाता आरो जपादं नागरिक सचेतन मन्चनि बानजायनायाव रोजा रोजा सुबुंफोरा फिन सोमावसारदों। गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लायाव बाक्सानि सुबुनखाता आरो जपादं ओनसोलखौ तामुलपुर जिल्लायाव सरजाबनायखौ सुबुनखाता आरो जपादं ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनाखै, जायनि थाखाय बिथांमोनहा थाद'नाय गैयै सोमावसारदों। फिन सुबुनखाता जपादं नागरिक सचेतन मन्चनि बानजायनायाव रोजा रोजा रायजो राजाफ्रा ओंखारनानै धरना होनाय हाबाफारि लादों। जेब्लासिम सोरखारा फिननाय होआ अब्लासिम सोमावसारलांगोन आरो जोंनि दाबिखौ मानियाबा रावनिबो राजखान्थि हान्जाखौ बे ओनसोलाव हाबनो होनाय नङा होननानै बुंथिदों बिथांमोनहा। थै होगोन थेवब्लाबो तामुलपुर जिल्लायाव थाङा आरो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन गुबुन गुबुन राहाजों धरना होनाय हाबाफारि लालांबाय थागोन होननानैसो बुंथियो बिथांमोना। नाथाय तामुलपुर जिल्लायाव माब्लाबाबो थाङा होननानै खुद्रियो बिथांमोना। फोरमायथिनो गोनांदि बिथांमोना तामुलपुर फारसे थांनायाव जोबोद गोजान जानायखौ फोरमायथिनायजों लोगोसे दै बारनो थाखाय दालां गैया, जायनि थाखाय अखा बोथोराव गोबां जेंना जायो होननानैबो सिगांनिफ्रायनो खुद्रिबोदों रायजो राजाफ्रा। नाथाय बिथांमोननि जेंनाखौ दिनैसिमबो खोनासङैलाय बिथांमोनहा थाद'नाय गैयै सोमावसारनो गोनां जादों। गोजोन्थों खौरां। बङाइगाव जिल्ला मानिकपुरनि मानास अट' श'रुमा लन काम एक्सचेन्ज मेला खुंनो आखायाव लादों। फुजानि थाखाय जोबोद मोजां मोजां अफार होदों मानास अट' श'रुमाव। नोंथाङाबो फुजानि थाखाय मटर साइकेल बा स्कुटि बायनो सानदोंब्ला मानास अट' श'रुमनिफ्राय गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन।
नोंथाङा जुदि गोजान जायगानिबा बा मानिबा जाहोनाव श'रुमसिम फैनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ लांफैनो हायाखैबा नोंथाङा जिंगासिनांगौनि जेबो गोनांथि गैया मानोना मानिकपुरनि मानास अट' श'रुमा नोंथांनि थाखाय हम डिलिभारिनिबो राहा खालामनानै होदों। बेनि अनगायैबो जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा सोलायनानै बे फुजानि समाव गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा मोननो हागोन। बेफोरजों लोगोसे नोंथाङा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन, जायखिजाया गारियाव टेंकि आबुं जाजासे थाव मोननो हागोन आरो गोबां खाबुफोरखौ नोंथाङा मोननो हागोन। फुजानि थाखाय गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो थाखाय नोंथाङा थांखि दंब्ला बेनो नोंथांनि थाखाय साबसिन खाबु। नोंथाङा गोख्रैनो मानिकपुराव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन। माबाफोर मिथिबावनो हास्थायोबा 9101272776 नङाबा 7002601255 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।